Hello guys, गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ'आ नै फोथाराव फैनायावनो स्टार्ट खालामबाय आरोना आङो नै मेगन मोखां सुवाखै आरोना आंखौ फोथार बारियाव लानानै फैदो एकदमबारे। ओमफ्राय लोगोफोर नै जोंनिखिजा माने निहिरानो बिराद खुयो आरोना एकदमबारे जि गानो हाया सिजोबलायो। ओमफ्राय बिसोरनाव माने निहिरखौनो बारा गोलैनाय मोनाखै आरोना आङो। मा होनो एसे खम नामाथाय इसोरनाव ना जोंना दै खाथिखायसो इदि जादों नामा। ओमफ्राय नै कारेन्ट थाराबो माबा फ्राम होनगासिनो एकदमबारे माबायदि होनगासिनो नै इयो बोरैबा सेम होनगासिनो आरो माबा अरखि बेरदेरनाय थां माथां। मा बावगारखो नामा आन्दायबाय आन्दायबायनो लोगोफोर। एन्जर सानायाव बुगजा सागोनदाय आन्दायनाय माबाबायनो नागिरबायसो। ओमफ्राय गोजाङो आरोना होमबाबो। ओमफ्राय जोंना होमबाबो माने मा होनो दैयानो खाथिनानो ओरै न' सोरगिदिंनानैनो दैयानो गोजा नालाय जोंना बिराद गोजाङो थोर खोमफियो। ओमफ्राय इसोरनाव नै बिदिबाबो हायो आरोना थानो हानाय बायदि मोनदों आङो। जोङो आरो बिराद गोजांसोयो। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ'आव मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै आरोना आङो। गैयानो आरो आलि जिङाव नाबो सादोंमोन नागिरनानै मोनला दाबो नै मा जानांगौ जाखो बिदिबालाय गोमालायनाय। दाखालिनि बायदि सिन होनानै दोननो हादियासै एखे फोथाराव बोरै मोननांगौ जाखो। सानाबो नै ओंखारबोहांसिगोन आरो ओंखारबोबायानो आरो। ओमफ्राय सासेया ओइ बेसेबा गोजान मोननाय बे लोगोफोर ओइनो रोमै ओमफ्राय आंखौ जि गोजानाव गारना थांबाय आरो नै जि रोमै मोननायनिफ्राय ट्रेन साथिं खाथियाव हनै फाननो नागिरो इयो। ओमफ्राय आंखौ इयाव फज'ना गालांबाय आरो जि गोजानाव ओइ नोंसिया बबेखि दं नागिरना मोनाखै। ओमफ्राय नै हाजो सारिनो एकदमबारे हाजोआव नांहैजोबबाय आरो माबाया मा होनो सान्दुङा नै हाजोजोंनो नांजोबखानाय लोगोफोर एकदमबारे नै इनिफ्रायनो हाजोलां आरो थाखो ओमफ्राय नै बे गेजेरनि थाखोआव न' दं आरो इयो न' गोजा आरो बै गेजेरनि थाखोसोआव ओइलाय न'आ। ओमफ्राय नैयाव थिं गोजा जा मोनसे नुहुरदों बे गेजेर दं आरोना माबायदि रायजो जाना दंथाय हाजो खाथियाव। होला मोनाबाबो जायालै आं बिबायदि हाजो गेजेराव लोगोफोर नै हाजोआवनो माबायदि जाना दङलाय खिनायबो गैया इसोरनाव। गुसु निहिर बारियाव नै लोगोफोर मोखां गन्थं माबाजोब्बाय मोन आफाया इदि थाबायनो होगासिनो आरो आंखो एकदम। माखो खोन्थानो आं खोन्थायाखै नङा जेबो। ओमफ्रायो मोखां गन्थं ओरै गुसु जाजोब्बाय आरो नै एखे गन्थं मोखां अर हांनायाबो जाबावगोन। गावहाथ' लंपेन्ट संपेन्ट सेस अबस्था गैला आरो ओरैबायदि थान्दा जाजोबबाय नै मोखाङानो बरफ बायदिसो जाबाय। दे सोदो दे मा गन्थङाव नै गन्थङा ओइनै माबा जादोनो दे सोदो दे ओइनै दे गगा मोनदोंनो मामाया गगा मोनबाय मामाया ए आंखौ नानिसो होनो मालाय नानि आरे आथिङाव नांथाबाय नै आथिङाव नांथाबाय। ओमफ्राय नै ओंखाम ओंख्रिखौनो संनो मोनाखै लोगोफोर कारेन्ट गैयिनि एकदमबारे आरे नागिरबोदो जि आरे मानो नागिरबोदो खोन्थालाय मानो नागिरबोदो ओइनै मामाया हनै मामाया आयु ओइनै मामाया आयु ओइनै मामाया मोसादो हनै सोर इयो खोन्थालाय सोर इयो मिलायलांबाय नो आयु हाबाब सोर इयो खोन्थालाय बाय बाय होनलाय देलाय बाय बाय। ओमफ्राय ओंखामखौनो जोंहा संनो मोनाखै दाबो कारेन्ट गैयिनि कारेन्टआनो माब्ला फैबावगोन जेने थेने थोरसि सुबोबाय मानो संनो मोनाखैना माला मोनजागोन मामखौ खोन्थालाय आयु दालि जागोन दालि दालि जागोन ओंखाम उखैबाय नामा ओंखाम उखैबायदां इयो संनोसै दाउआ ओमफ्राय माला दानगोन माला जागोन मारिदों मालायनि ओइ जाबाय आरो इसोरनो जाग्रोनो होबाय। ओमफ्राय जोङो नै इयाव फान्थाव एवगासिनो आरोना नै फान्थाव फ्राय एवगासिनो र' खामलायलांबायसो आयु हाबाब अरा बारा जाखो ना माखो खामलायलांबायसो। ओमफ्राय नै बेयाव आलु मुदुफुल दाउ बेदर दैयावसो मोदोमा दङ माथो रेडि जाबाय आलु गोसाथारनो। ओमफ्राय नै इयाव लाफा खारै लाइ खारै आरो ओमफ्राय जों दा जानोसै आरो रेडि जाबाय। ओमफ्राय नोंनो नांबारगौ आलुबासो
ओंखाम जाखां लोंखांनै ससे बेरायनो होननानै फैबाय आरोना जोंहा हासबेन्ड आंजों लानाना मा होनो स्कुटि सालायनो गोबावजोंसोमोन नालाय बावगारबाय नामा होननानै एसे ट्राइ खालामफैदोंमोन आरो ओमफ्राय गोसोआवनो दं बारु बावगाराखै ओमफ्राय दा हाजो जिं बेरायनो लानानै फैबाय आरो थांगासिनो नै एकदमबारे लामायाबो स्लिम नङा एकदमबारे थाखो अन्थाइ माखायानो ओमफ्राय रोंनायाल' रोंबाय गोसोआव थाबाय ओमफ्राय नै हाग्रायाव हाबजेनबाय आरो जों सान्दुं खामदो मानोसो जानायल' नामा जानायल' हा मा जादो मा होनो इखो के ओंखायनो जलफि जानोसै आरो ना दहायनो हाना दोन्दोंमोन ओंखामजों जानो होननानै ओमफ्राय जानो हादियासै ओमफ्राय दा जानोसै ओमफ्राय बिसोर बिदों नोंसोरो बे गाइखेर पनिरजों जानानै बेखौ जागोन नामा मोनजाया ने मा जायो मा जायो थैगोन उदै गाबो आं जानोसै आरो एसे गोदो उन्दुलांदो नामा उन्दुसनदो उन्दुलाङाखै गोखैथार मोनजाया होननाया मानो जाफैखो टिभिसिखौ जाबा गोदैखौ जाबा जेबो जायानो हाथाय खोजोब्बाय आंना इयो गाइखेरनिसोना अननायाखौ सिगांसो सरदों ओरैबायदि गोखै जोंनियाव टेन हाउस बानायगोन नोंखौथ' लेखासो फरायनो होदोंमोन फराया ओरैबायदि गोखै हाथाय खोजोब्बाय अननायाखौ हागौना ओमफ्राय ज'नो हाला मा फैदों थोदस बबेयाव हाथि फैनांगौ जाखो सोरहा सानथिं बाथिंलाय गोदाव सोराव जलफि जाखांनानै लोगोफोर जिरायबाय आरो एकदमबारे हाथाय माखान खैजोब्बाय आरो ओमफ्राय नै हारसिंनो जिरायना दं आरो बोरायाबो उन्दुजोब्बाय गथ'फ्राबो माबा माबि गेलेना दं ओमफ्राय नै हारसिंनो लिसु बिफां गुदियाव आरामनो जिरायना दं नै सायाव थाबाबो गोजाङो सान्दुङाव थांबाबो गरमद्राय जायो ओंखायनो बेयावनो जिरायबाय आङो आरामसे ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'लायनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन आरोना